गाबोनथ' नों थांसिगोन। आंखौ निमाहा होदो जेलसिं। आं जोंनि गोथार जुलिखौ जाफुंहोनो हायासै। जोंनि गोथार जुलिया आंनि थाखायनो गावस्रानांसिगोन। आं नोंसोरनि नखरखौ आंनि आंगोनि होनना सिबिनो हायासै। बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया रंजालि। बे गोरोन्थिया समनि गुथालजोंसो जालांफ्लांदों। आंनि थाखायनो नोंसोरनि गासै नखरनि मान सन्मान दैयाव थांजोबसिगोन। नों बेनि बागै जेबो जिंगासिनांला रंजालि। बेफोरखौ आं सामलायसिगोन। नों थानो हागोन ना आंनि अनगा? ओहो, आं नोंखौ बेबायदि गारनानै थांनो हानाय नङा। आं आंनि गासै सिमांखौ गारनानै नोंजों गोदान सिमां सुजुनो नाजासिगोन। आं थांफिनला। ओहो रंजालि, नों थांनांगोन। जोंनि बे जुलिया नोंसोरनि गोथौ आरो गोथार मोजां मोनलायनायनि देरसिन जानो हाया। बेनिखायनो आं नोंखौ आंनि फानजारिनिफ्राय उदां खालामनोसै।